दिनै प्रमद बर' बिथाङा जिबायदि खेमथा लानानै दिनै बिटिसिखौ सालायनांगौमोन बियो बिथाङा सालायनो हायाखै। गावनो मोनखानाय जिथु डिपार्टमेन्टफोर गावनो होखानाय खेमथा बे खेमथाखौ सोरनिबा थ्रुयै दिनै बिटिसिखौ सालायनायखौ जों नुनो मोन्दों। थांनाय बारनि जिथु एमपि इलेक्सननि जिथु रिजाल्ट बिटिसि समस्ति हिसाबै जुदि जों नायनो थाङोब्ला मथा मथि बिपिएफ सरकार दानो हानाय पजिसनाव दाबो दङ। आसा खालामदों 2025आव हाग्रामा महिलारि सारानो जोंहा फिन बिटिसिनि चिफ जागोन आरो बेखौ रोखा। गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडिखौ दादों। थांखिया बेनो जोंहा 2025आव बिसायख'थियाव जों पुनराय जोंहा दरसे समस्तिखौ जों लाखिफिननांगौ आरो जों फैबाय थानाय दिनाव गभर्नमेन्ट दानांगौ। जोंहा धनस्रि ब्लक कमिटिनि दैदेननायाव दिनै पुरुनि हाफागाव प्राइमारि कमिटिनि गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दानाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो खोब मोजां मोनसे हाबाफारि जाना थांदों। दिनै गोदान कमिटि फैबाय आरो गोदान कमिटि जायफोर बिबान मोनदों बिथांमोना खोब स्ट्रं कमिटि जागोन। ओंखायनो फैबाय थानाय जिथु बिटिसि बिसायख'थि 2025आव जिथु जानो गोनां बिसायख'थि बे कमिटिनि गेजेरजों जों पुरुनि हाफागाव प्राइमारिनि सिङाव बेसेबांनिखि भटार्स दं जों बांसिन भट लानानै जों देरहानो हागोन आरो बेखौ दिनै जों आसा खालामनो हायो। आरो बेबायदिनो जोङो गोबां जोंनि धनस्रि ब्लक कमिटिनि सिङाव थानाय गासै प्राइमारिफोरखौ जों गोदानै मोनसे गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडिखौ दादों। थांखिया बेनो जोंहा 2025आव बिसायख'थियाव जों पुनराय जोंहा धनस्रि समस्तिखौ जों लाखिफिननांगौ आरो जों फैबाय थानाय दिनाव गभर्नमेन्ट दानांगौ। आसा खालामदों 2025आव हाग्रामा महिलारि सारानो जोंहा फिन बिटिसिनि चिफ जागोन आरो बेखौ रोखा। आंबो ससियेल मिडियायाव नुदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै राजनिति हान्जानि गेजेराव मोनसे एलायन्स जागोन होननानै जों खोनानो मोन्दों। बेखौ जोंनि गोजौ थाखोनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनासो स्पष्ट बुंनो हागोन। जों आसा खालामदों पजिटिभ लाइन बा नेगेटिभ लाइन बे मोननैयाव थायो। आं बेहाय बारा बुंनो थाङाखै। मानोना जोङो जाय जि हाबाफारियाव लानानै जि दायथ' मोन्दों बेखौ मावगोन। हयथ' जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफ्रा स्पष्ट मोनथिगोन। बिथांमोना जेब्ला खामानिया मावफुंजायो बा रायलाय बिथांमोना जोंनो स्पष्ट बुंब्लासो जों मिथिगोन। ओंखायनो आं बिनि सायाव बारा नोजोर बोआखै। जोंहा 2025आव जोंहा बिटिसिआव बिपिएफआ हारसिंनो सोरखार दानांगौ जों बे नोजोरजोंसो खामानि मावबाय थादों। ओंखायनो दिनै माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों जे गोबां धरनाव गोबां बाथ्रा ओंखारदों जे बिपिएफ आरो इउपिपिएलआ ज' जासिगोन गोरोबलायसिगोन। बे बाथ्राफोरखौ गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरदों। माने मोनसे राजनिति हान्जा हिसाबै जों बयजोंबो रायलायनो हायो। सोरबा माने कंग्रेसजोंबो रायलायनो हागोन, सोरबा बिजेपिजोंबो रायलायनो हागोन, सोरबा इउपिपिएलजों रायलायनो हागोन, एजिपिजों रायलायनो हागोन। रायलायनायाथ' गिदिर खोथा नङा। जिथु राजनिति हान्जा जों जिथु हारसिं गेलेबा जोंहा लाब जागोन ना, सोरजोंबा लोगोआव जों ज' इलेक्सन गेलेबा जोंहा लाब जागोन। जोंनि नोजोरा जाहैबाय जोंहा बिटिसिआव 2025आव जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिआव चिफ बानायनांगौ। बे नोजोरजों जों खामानि मावदों। ओंखायनो जिथु एलायन्सनि खोथाया गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला जोंनो फोरमायगोन जों अब्ला मोनथिगोन। ओंखायनो जों बाथ्राखौ मोनथिया असिया जों गेजेराव बारस'नानै खोथा बुंनाया थिग जानाय नङा। ओंखायनो नोंथांमोना जिथु आंनि गेजेराव मोनसे कुइसन लाबोदों जे एलायन्सनि खोथा बेखौ गोजौआवसो मोनथिगोन। आं बिनि सायाव बारा बाथ्रा बुंनो सानाखै आरो राजनिति मोनसे हान्जाया गावबा गाव माने हान्जानि माने थांखि बिथांमोना जुदि सिंगल गेलेयो ना सोरखौबा लाना गेलेयो बिथांमोननि खोथा। मानोना जोंबो मोनसे बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै जोङो मालाय मोनसे राजनिति हान्जानि सायाव जों बारा बाथ्रा बुंनाया जोंहा थिग जानाय नङा। ओंखायनो जोंहा नोजोरा मोनसे सोर हारसिङै गेलेयोना लोगो जानानै गेलेयो जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया। जोंहा बिपिएफआ बे जे सिंगल हारसिङै जोङो बेसेबां माने नाम्बार्स नांगौ बेसेबां संख्या नांगौ जों बिसोर जोंनि नोजोर। सोरबा बिजेपिआ हारसिं गेलेयो, सोरबा इउपिपिएलआ हारसिं गेलेयो आरो सोरबा कंग्रेसआ हारसिं गेलेयो जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया। ओंखायनो दिनै बिटिसिनि रायजो राजाफ्रा मा लुगैदों, बिटिसिनि रायजो राजाफ्रा मा बुंदों जोंहा बेहायसो नोजोर। ओंखायनो दिनै आसा खालामदों जे बिटिसिनि रायजो राजाफ्रा दा बर्थमान जिथु बाथ्राफ्रा खुगाजों खुगा बेरखांलायबाय थादों आरो नुदों जे बिपिएफखौ दाबो रायजो राजाफ्रा गाराखै। मानो होनना बुङोब्ला इलेक्सननि रिजाल्टआनो फोरमान खालायो। थांनाय 2020आव जिथु बिटिसि इलेक्सन जानानै थांबाय बेहायबोथ' जों बिपिएफआ जेनाखै। जों गासै 17था मोनदों। रायजो राजाफ्रा जोंनो बांसिन सापर्ट होदों। नाथाय बेखौ माखासे सुबिदाबादि मानसिफ्रा खैसार सानानै जोंनि बिपिएफखौ सरकार खुंनो थाखाय खाबु होआखै। बिसोर एबारबो नोंथांमोना नायबानो जाबाय। थांनाय जिथु एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सननि रिजाल्टखौ नायबानो मोनथिगोन। नोंथांमोना एसे एनालाइसिस खालामनानै नायबानो जाबाय। बिथांमोना मोननैजों लोगो नांनानै बेसेबां भट मोनदों
बिपिएफआ सिंगल हारसिङैनो बिटिसि समस्ति हिसाबै जुदि नायनो थाङोब्ला बेहाय बांसिन बिपिएफआनो दिनैनि थारिखआव 40टा समस्तियाव बेसेबां मोनदों नोंथांमोना रोखा जाबानो जाबाय। थांनाय बारनि जिथु एमपि इलेक्सननि जिथु रिजाल्ट बिटिसि समस्ति हिसाबै जुदि जों नायनो थाङोब्ला मथा मथि बिपिएफआ सरकार दानो हानाय पजिसनाव दाबो दङ। बेखौ जों रोखा बुंनो हायो आरो जों रायजो राजाफ्रा साफ्रोमबो सांग्रां जानाया मोजां। मानोना बिटिसिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानायानो मोजां। दिनै बिएसिखौ जों मोनसे आन्दलननि गेजेरजों मोननाय फिसा काउन्सिल, बिनि गेजेराव जोङो बिटिसि मोनदों। बिटिसिया जादों इन्डियानि कनस्टिटिउसननि सिङाव 6 सिडिउलनि प्रभिजनजों दाजाना होनानै मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट, बेखौबो नोजोर होनाया मोजां। दिनै आरो बिटिआर नोजोर होनानै अबे मोनथाम एकर्ड जानानै थांबाय। दा मोनथाम एकर्डआवबो बर' रायजो राजाफ्रा आरो बिटिसिआव थानाय गुबुन हारिफ्राबो गोबां बेहाय माने जिउ बावनो गोनां जादों, गोबां खस्थ' मोनदों। दा थैनि गेजेरजों मोननाय बे सोरजिजानाय काउन्सिलखौ जों दिनै मानो थांनो होनो? ओंखायनो रायजो राजाफ्रा बिसार खालामबानो जाबाय। दिनै जि मोनसे ससियेल मिडियाआव नुनो मोन्दों जे बिटिसिनि माखासे खेमथाफ्रा दिनै गावनि आखाइनिफ्राय गलांदों। नंगौ, बे सैथो बाथ्रा। जों बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। मानोना दिनै प्रमद बर' बिथाङा जिबायदि खेमथा लानानै दिनै बिटिसिखौ सालायनांगौमोन, बियो बिथाङा सालायनो हायाखै। गावनो मोनखानाय जिथु डिपार्टमेन्टफोर, गावनो होखानाय खेमथा, बे खेमथाखौ सोरनिबा थ्रुयै दिनै बिटिसिखौ सालायनायखौ जों नुनो मोन्दों। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा सांग्रां, रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालामनांगोन। दिनै हाग्रामा महिलारि दाङ'रिया बा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै जों नुनो मोन्दों मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 17 बोसोर जिबायदि धरनाव बिटिसिखौ रोमै गोमै दिनै बिटिसिखौ सालायनानै बिटिसिआव थानाय गासै हारि माहारि, गासै राव हारिफोरखौ लानानै जिबायदि मोनसे डेभेलपनि लाइनजों लांदों, गोबां धरननि खामानि मावनो हादों। सोलोंथाइयावनो बुं, माने साइस्थ'नि बिथिङावनो बुं, माने दिनै गोबां धरनाव उन्नति जानो मोनो। बेखौ रायजो राजाफ्रा बावाखै नङा। नंखायनो दिनै नुदों हाजारखि बिथांमोना मोजां बाथ्रा बुङाथों मानो, गोदै बाथ्रा बुङाथों मानो, दिनै बिटिसिनि रायजो राजाफ्रा रावबो बुजियै गैला, बुजिजोबखाबाय। नंखायनो फैबाय थानाय समाव सोरखौ सरकाराव लाबोनांगौ, बिटिसिनि रायजो राजाफ्रा आरो बांसिन जोंहा बर' मानसिफ्रा दायित्व दङ। नंखायनो दिनै जाय मानसिफ्रा दिनै मोजां खोथा बुंनानै बिटिआरनि सुक्तिनि नामाव गोबां सिमां नुहोनानै दिनै बर' लाइमोनफोरखौ दिनै जिबायदि मोनसे हाखराव खोलैबाय, जिबायदि आन्दलननि प्रल'भन होनानै जायफोर जेलाव दं, जायफोर दिनै माने केस दङ, जायफोर दिनै मुंख्लं जाबाय, बिथांमोननो जिबायदि माने बिथांमोननि सेक्रिफाइसनि जिथु बेसेन होनांगौमोन, दानि सरकारा होनो हादोंना? बेखौथ' जों मोनथियो, रावबो होनो हायाखै। थाखाया जोंहा बेसेबां फैनांगोन बिटिसि गभर्नमेन्ट सालायनायाव, बेबोथ' सम बायदि बिथांमोना फैसाखौ खरसा खालामनो हाया।